खुलुमबाय बयखौबो बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। बर' सावथुन मुलुगनि जाखांफु फावखुंग्रि फान्सि ब्रह्मआ साबसिन फावखुंग्रि सायख'जादों। मुलुगनां हादर कानाडानि बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल BSIFF कानाडा 2020 आव भारत हादरनि बड'लेण्डनि फावखुंग्रि फान्सि ब्रह्मआ बेस्ट एक्ट्रेस सायख'जाबाय। डाच फिल्मनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। मुलुगनि गुबुन मोनसे हादराव बर' फावखुंग्रिया बेस्ट एक्ट्रेस सायख'जानाया बर' हारि आरो सावथुन मुलुगनि थाखाय देरगाथाव खौरां। आरो मोनसे दुखुनांथाव खौरां आरबि फिल्म प्रडाक्शनखौ लानानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ लिंसार बसुमतारिया BPF हान्जायाव जइन जानायनि माखासे सुबुङा दुखु मोन्दों एबा गाज्रि मोननानै आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामदों। आरो माखासे सुबुङा मा खालामदों फेसबुकआव पस्ट होनानै गुबुनखौबो बुंदों आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालाम भिडिअखौ डिसलाइक हो। नाथाय पार्टिखौ लोब्बा लानानै भिडिअखौ डिसलाइक होनाय चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनाय बेयाव अयनाय जादों। नोंथांमोना जेसे हायो बर'जों बर' सापर्टसो खालामनांगौ। पार्टिखौ लोब्बा लानानै गावजों गाव दावराव जालायनानै लाब गैया। नोंथांमोना बर' हारिखौ जौगाहोनांगौसो। आसा खालामो नोंथांमोना बयबो मानिलायो। थ' दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।